बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ गांसे फोसाव बिलाइया बर' रायजोफोरखौ साननो गोनां खालामदों। बे फोसाव बिलाइखौ मोननानै ससियेल मिडियायाव गोबां सावरायनायखौ नुनो मोनगासिनो। थांनाय 7 जुलाइ खालाराव केबिनेटनि बिथांखि बादियैब्ला गासिबो सरखारि हाबाफारियाव आखाइजों दानाय गामसा बाहायनांगोन। बे फोसाव बिलाइखौ फोसावदों थांनाय 4 डिसेम्बर खालारखालि। बे फोसाव बिलाइखौ बिटिसिनि गासिबो बिफान गाहायनिसिम हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल बिफाननि CHTD गस्वामी बिथाङा दैथायहरदों। बे फोसाव बिलाइखौ मोननानै ससियेल मिडियायाव बर' रायजोफोरा बर'नि सिनायथि आर'नाइया बबाव थांखो आरो गोबां बायदिसिना सोंथि खालामगासिनो। मैया उदालगुरि जिल्लानि टंला MB र'डआव गंसे डाम्पारखौ स्कुटिया अभारटेक खालामनो नाजानायाव सासे बर' लाइमोननि जिउ गोमायो। भेरगाव आउटपस्टनि सिङाव थानाय पानिसालि गामिनि खगेन बर' आरो खावब्लि बर'नि फिसाज्ला 17 बोसोर बैसोनि दैमालु बर'आ बेलासि समाव कलायगावनिफ्राय टंला फारसे फैबाय थानाय समाव गंसे डाम्पारखौ अभारटेक खालामनो नाजानायाव ट्राकनि उननि साखायाव हाबनानै जायगायावनो जिउ गोमायो। मख'नो गोनांदि जिउ गोमानाय दैमालु बर'आ भेरगावनि ब्रिलियान्ट जुनियर कलेजाव HS फार्स्ट इयाराव फरायो होनना मिथिनो मोननाय जादों। हाग्रामा महिलारिया सासे मोजां मानसिमोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि मावफुं सोद्रोमा कन'श्याम दास बिथाङा। मावफुं सोद्रोमा कन'श्याम दास बिथाङा बुङोदि हाग्रामा महिलारिया सासे मोजां मानसिमोन। हाग्रामाया गाज्रि नङामोन। बिथांजों थाफानाय मानसिफोरासो गाज्रिमोन। बिथांमोननि थाखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि अबस्था जानो गोनां जाबाय। मानो होनोब्ला बिथांमोना हाग्रामाखौ फारसेल' खालामनायनि थाखायनो जेबो खामानि मावनो हायाखैमोन। बिनि थाखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेबायदि अबस्था जाबाय। नाथाय बिथाङा थारैनो मोजां मानसिमोन, मोजां बिएलटिमोन। बिथांनि नियम बायदि सोलियोमोनब्ला दिनै 15 एबा 20 बोसोर जानो हागौमोन होनना। लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांखौ जेलाव दैथायहरनायनि बाथ्रा बुंबाय थानायनि सायावबो बिथाङा बुङोदि बिथाङा जुदि दायनिगिरि फोरमान जायोब्ला बिथाङा जेलाव थांगोन। जुदि दायनिगिरि फोरमान जायैगौमानि जेलाव थांगोन बुंनाया थिक नङा होनना। बुंथिनो गोनांदि मावफुं सोद्रोमा कन'श्याम दासनि सायाव जिनाहारि खालामनो नाजानायनि केस होनाय जादोंमोन आरो दा कर्टआ बिथांखौ दाय गैया होननानै फोसावबाय। फैगौ 18 डिसेम्बर खालि बेखेवनो गोनां चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय आइ पवाली पिकनिक स्पटखौ बेखेवनो आलासि महरै टमी नार्जारीखौ लिंहरनायखौ लानानै बावैसो सान सिगां बिसा चिरां जिल्ला कमिटिया टमी नार्जारीनि सायाव हेंथा होनाय बुंफोरथि होनायनि उनाव आइ पवालीनि खुंफुं आफादआ टमी नार्जारीखौ केन्सेल खालामनानै टमीनि जायगायाव बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि अनसुमै बर'खौ आइ पवाली पिकनिक स्पटखौ बेखेवनो थाखाय आलासि महरै लिंहरनाय जाबाय। मख'नो गोनांदि बिसा चिरां जिल्ला कमिटिया टमी नार्जारीखौ लिंहरनायनि थाखाय आइ पवाली खुंफुं आफादनिसिम गांसे लाइजाम हरनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।